न' सिङावसोमोन ओमफ्राय न' सिंनिफ्राय बेनि नायला नै बिदि जाजोब्बाय आरोखि। खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननो गोनांथार बाथ्रा खिन्थानो थांगासिनो दङ। हयथ' नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनासंनाया गोनांथिथार। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। फेसबुकाव नुदोंब्ला फल' खालाम। बे भिडिअआनो जाहैबाय मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथिथार। जों बयबो न'खरावहाय सासेयाव गंफा गंफा मबाइल बाहायो नङासै? दा बै मबाइल फनानो उखुन्दै खुग्लुंनानैहाय सेवहांगार जाजोबदों। आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिपबो देखायगोन। नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो नुगोन। आरो बे जाथाया बबे जायगायाव जादों बेखौबो खिन्थागोन। लोगोसे आंबो डिउटि थांनो ओंखारबाय, रेडि जाजोब्बाय। खामसाव खुमसाव खामब्रें खुमब्रेंलाबो। दा ओरैनो थांनोसै, माथो देलायनानै थांलायनांगौना डिउटियावहाय। ओमफ्राय आं बेखौहाय डिउटियाव थांनाय नामैनो नोंथांमोननो देखायलांनोसै भिडिअखौहाय। आंबो लाइट बायदिसिना बन्द खालामजोबनोसै। लाइट बन्द खालामबाय। हारसिंसो मिन्दास मैबो थाबथालायलै। साबि होना लानांगौ, रावबो हाबनो हायैनि। बोरै जाखो साबियाबो गवा। लाइटना एन्जर फैयोलै, दरजा माथ्रा लानांगौ। भिडिअखौ दिन्थि थांगासिनो दङ, नोंथांमोनाहाय नायलांबानो जाबाय। एसि दंलाय नै थाग्रा रुमा। हारसिं रावबो गैया, ओरै आयनानि गोजानै। ओमफ्राय सिसि केमेरा बेयाव गंसे, ओमफ्राय बेयाव गंसे दङ। आंबो बाहेरायाव ओंखारलांनोसै, नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांदो। आरो बे जाथाया बबे जायगानि आङो दा जोबनायाव नोंथांमोननो खिन्थागोन। जौनिमोन दा नै मारै जाखो नै उखुन्दै खुगासिनो गारहरनांदोंसो मबाइलखौनो। बोसोरसेल' जादोंमोन दानिया, बोसोरनै जाबायमोननो। मोनामजोब्बाय नै, गिथावथावलै फाग्ला। आयु दाबो खुगाया दहायलाय गुफुरल'मोनलै, बेरफ्रुनायसो नामा होननानै गिगुलायना गारहरनांखादों नै। नै लोगोफोर मा अबस्था, आयु माथो एफा गुदुं। मबाइला उखुन्दै खुजोबनानै नै बेबायदि जाजोब्बाय नै, खामजोबदों नै बेटारि नै बेनोमोन नै बिदि खामजोबखाबाय नै। न' सिङावसोमोन ओमफ्राय न' सिंनिफ्राय बेनि कभारखौ खुलिदोंमोन आं। खुलिनानै नायला नै बिदि जाजोब्बाय आरोखि। अयथासार उखुन्दै गुफुरल' खुजोबदोंलै, गिथाव बाथाव। नुफेराखैमोन आं, बे फार्स्ट टाइम। नै नै इनिमोन नै मबाइला बेनि। नोंथांमोनाथ' नुखाबाय मबाइला मा अबस्था जादों। उखुन्दै खुनायखौ नुनानैहाय गारहरनायखायसो बासायबाय, नङाब्ला बे मबाइल बिगोमानि आखाइफ्रा एबा मोदोमफ्रा आघात मोननो हागौमोन। मबाइल सालायनायावबो साबधान। बे मबाइलखौहाय ITL होननानैहाय बुंदों बिगोमाया। बियो जोंनि गामियावनो जादों, चिरां जिल्ला पुलिस थाना आमगुरि, पस्ट अफिस फाथाबारि, फुक फाथाबारि गामियाव जादों। आरो बियो अशक बसुमतारिनि न'खराव बे जाथाया जादों। आरो मबाइलखौहाय 12,000नि लादोंमोन जाहैदों। ओमफ्राय 12,000नि मबाइलानो बेफोरबायदि। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना बेफोरबायदि डुप्लिकेट मबाइल सालायनायनिफ्राय सांग्राङाव था, अब्लासो गावखौ रैखाथि खालामनो हागोन। नुबायना मबाइलाबो, दा बिगोमाया नुसननायखायसो गाहरनानै गबाय। नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ माबायदि खामग्लिजोबलायनाय, उखुन्दै खुलुंजोबलायनाय। नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानैहाय बयनोबो मिथियो, जाहाथे बयबो बेफोरबायदि डुप्लिकेट मबाइल सालायनायनिफ्राय, मबाइल बेरफ्रुनायनिफ्राय रैखाथि मोननो हायो। बेखौनो रायजो राजा बयनिसिमबो सांग्रांथि हरनो नोंथांमोननि उन्दैसिन जानानैहाय। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। फेसबुकाव नुदोंब्ला फल' खालामनो दाबाव। आंनि पेजनि नामा SM एक्सप्लर। बिनि मिनिङानो जाहैबाय ससियेल मिडिया एक्सप्लर। नोंथांमोना बेखौ फल' खालामनो हागोन। पेजाव नुदोंब्ला, इउटुबाव नुदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बेखिनि खौरांखौ नोंथांमोननो हरबाय आं दिनैहाय, इमारजेन्सि
बे जाथाया मैयानि सानसे सिगां जादोंमोन आरो